पुलिसनि गारियाव सौदावनानै खारखोमा लांनाय आयेननि बारगा मोसौ फालांगि खालामग्रा सासे सुबुंनि गोथै देहाखौ दिनै मोननो हादों। दिनै फुं समाव गसाइगावनि केरेपुराव सिखावै मोसौ फालांगि खालामग्रा समेश आलीनि गोथै देहाखौ गंसे फुख्रिनिफ्राय बोखांदों। मैयानि शुक्रबार हराव सिखावै मोसौ लांखुमानाय गारिया पुलिसनि गारिजों मोगा-मोगि सौदावनानै गारि सालायग्राया खारनानै साखाथियावनो थानाय गंसे फुख्रियाव बारसोमदोंमोन। गारियाव गासै 4 मोसौफोर दंमोन। बेजोंनो लोगोसे लोब्बा थाफानाय गुबुन सासे सुल्तान शेखखौ पुलिसआ हमदों। गसाइगावनि ग्राहामपुर पुलिसनि संदाननाय समावनो बे जाथाया जादोंमोन। मोसौ लांखुमानाय गारिनि अनजिमाया AS01AG4439। दिनै फुं समाव आयेननि बेरेखायै मोसौनि फालांगि खालामग्रा समेश आलीनि गोथै देहाखौ पुलिसआ गंसे फुख्रिनिफ्राय बोखांदों। तार माने जोआ परहिदिना মাজনিশাত समेश आली और सुल्तान क्या गरुर गाड़ी लै अहार समयते ग्रामपुर और नैसापुर आटक करे। आटक करार पिछत सुल्तान आली धरिबले सक्षम हय और समेश आली तार परा पलायन करे। पलायन करार पिछते आज 2 दिन हो जाए निरुद्देश हो आछे। आज आमी पुआते नैसापुर गाँवरे पश्चिम फाले एटा किबा पाथर कुआरी आछे ताते अकमान किबा पुकुरिर निचिना आछे ताते डेड बडिखन पालो। आमी राइजो इयाते गोट खाइछो और आमार डिंडिंगा और कितार जे भारप्राप्त विषया तेखेतो आमाक प्रचुर परिमाणे सहाय सहयोगिता करि आछे। तेखेते आमाक जाते आमी तेखेते आरो आशाबादी जाते आमार एई दुखिया परियालटो कि घटनाटो हले सठिक तदন্ত करि जाते आमार न्याय विचार उलियाई दिए एइखिनि आमार आशा। परहिदिना निशा समयत समेश आली और सुल्ताने गरु गाड़ी लै अहार समयते नैसापुर गाँवत ग्रामपुर आरक्षीये गाड़ीखन आटक करे। आटक करार पिछते एजन पलाई जाए समेश आली पलाई जाए और सुल्तानक पुलिस प्रशासने धरि पेलाय गोसाइगाँव थाना हैंड ओभार करे। सुल्तान समेशे पलाई जाओयार पिछते 2 दिन धरे खोज बहुत खोज करा आछे किन्तु एतियालैके तार कोनो सन्धान पाওয়া যায় ना। আজি पुआते नैसापुर गाँवते गाँवर पश्चिम फाले एक पाथर कुआरी आछे ताते अकमान किबा हेरि पानी आछे पानीर उपरत हेई डेड बडिखन भाकी आछे। आमी एतेई हेई डेड बडिखन देखिलो।